मा कसमसे सेल्ला सेल्ला बुनाय एबा मानसियानो नङा इखो रावनिबो बिमा बिफानिफ्राय जानानै भिडिअ बानायाखै आरो ना गाव रियेलाव जुदि मोनमारो ना सयथि बुंदों आङो कसमसे बुंदो गारमारा मायाव दांबाय थादोंमोन नोंलाय उदैयाव सुदों आं बेलेगाव सुदो सानदोंमोन हेल' गाइस वेलकाम बेक आरो मोनसे भिडिअ गासिबो गनाय जाफिनलायबाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो ना नोंथांमोननो खोन्थागोन आं दायो नै गारिजों थांगोन माल गारिजों थांनाय दे सेंगिबेल दानबा गाखोना लानोसै ओइ मादि गाखोयोब्रा दानबा थांबाय थानोसै लोगोफोर गारियाव माने दामफोर गारि गाखोबा बोरैबा साउन्ड होयोना बिदिबा खोमाया रिङो माने दै आं बारा सहायनो हाया माने ओंखायनो खिरखिजों जिरायना लाखाबाय आङो दानबा नै जोंना जार्निया स्टार्ट जाबाय नै सिमेन्ट सापरि जोंनि पुलिस थानानिफ्राय नै जोंनि सिमेन्ट सापरि पुलिस थानाया बेनो बेनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो ना जोंना सालायगासिनो बिदिनो दोङो जोंना हेल्पार बाय ओमफ्राय दोङो ड्राइभार बाय दानबा थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय बगिबिल दालांबो मोनलांगोन आरो ना डिब्रुगड़ बारनासो थांगोन जोङो दुलियाजान खाथि जायो टेङा घाट ना मा होननाय जायगा आरो ना बे जायगायाव जोङो थांगोन ओमफ्राय नायनोसै आं थांफेराखै फार्स्ट टाइम ओमफ्राय लकेसन हरदों ड्राइभाराबो थांफेराखैनो जोंना माबा नायनाय थांनांसिगोन आरो ना मेप नायनाय गुगोल मेप नायनाय थांनांसिगोन ओमफ्राय ओजा थांनानै गाननोसै गाननानै आंबो फैनोसै बारा गोजान लाया जोंनिफ्राय बगिबिल दालाङा खोबलांनिफ्राय जोंनिफ्राय 1 घन्टासो लायो आरो ना ओमफ्राय आरो बगिबिल दालांनिफ्राय जों आरो 1 घन्टासो लागोन थांबाय थानोसै लोगोफोर दानाबा सिमेन्ट सापरि जोंनि दालां मोनबाय ओमफ्राय बिथिं पुरा कनस्ट्राक्सन सोलिगासिनो आरो ना दालांनि थाखाय लानो हागोन दालाङाबो जोंनाबो सिमेन्ट दालाङा एसे गोलावानो बारु नै पुरा क्रेनफोरा गोजौ गोजौनो दाबो सिना मथरखौ मोनाखै आरो ना लोगोफोरा लोगोसे थांबाय थानोसै माने जेसेबां जोंनिफ्राय मालफोरखौ लांनाय जायो होनबाथाय ना जियानो जा तिनसुकिया डिब्रुगड़ बिथिं जिमान थाङो सिंगिबेल जुदि माबाफोर सोरबा बानायनोबाथाय आंनाव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आङो नाम्बारखौ होनो हागोन होनबाना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लांनो हागोन आरो ना 10 थाखानो ओमफ्राय 16सिम जायो आरो ना जिमान गोजान गोजान थाङो माने ना जोंनिफ्रायनो थाङो आरो ना बिदिनो डिब्रुगड़ साइडथिं जेसेबां थाङो पासिघाट साइडथिंबो थाङो माने पासिघाटनिया रानिघाटनिफ्राय फैबाय र' जोंना इस्ट साइडथिं सिलापथारनि इस्ट साइडथिं फैबाथाय बांसिन जोंनिफ्रायनो बांसिन साइडथिं फैयो आरो ना ओमफ्राय आरो फैसा आरो केस नांगौथ' मालनि थाखायलाय आरो माल नांगौबाथाय सोरबाफोर न' स' बानायनोबाथाय सिंगिबेलफोर नांगौबाथाय आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो फन नाम्बारफोरखौ होनो हागोन नोंथांमोना रायज्लायना लानो हागोन 7 AM 10 AM जेसेबां नांगौ नोंथांमोननो न'नि बानायनो थाखाय जेसेबां नांगौ माने बाला अन्थाइ फिसा फिसाफोरखौ जेसेबां नांगौ गासिबो मोनजोबखागोन आरो ना नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय दाबो मोनहैनो जाथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय लामायावसो लाखिनानै खमला जानो नागिरदों खमला जानानै लानोसै बेसे गोबाव जायो नायनोसै थांनाय फैनाय आरो दासो टाइमा 10ता जादों मोनाबो जानो हागोन ना ओमफ्राय बगिबिल दालां मोनखाबाय आरो जोंनि दा सिगाङाव बगिबिल दालाङा सनाय लोगोफोर दानिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो ना बगिबिल दालां मोननाया गोलावथ' गोलाव नोंथांमोना मिथिखायो बेसे गोलाव गुगोलाव सार्च खालामना नायबाय बगिबिल दालाङा बेसे गोलाव पुलिस चेक पस्ट दोनो आरो ना बेखौ पुलिस चेक खालामगासिनो ट्राफिक जाना दङ दा जेसेबां गारि नुगोन माने पिकनिकनि गारिल' नुगोन आरो ना पिकनिक जानो थांनायल' आरो जोंनि बगिबिल दालाङाव बिराद पिकनिक जानो फैयो मानसिफोरा नै माबोरै गारिफोरा लाइन निफ्राय ना हमगासिनो ना
साइडजों बारा जायाना नायना ला लोगोफोर बबेन दालाङा पुरा पिकनिक जानाय पार्टि नुगोन आरो ना इखिनियाव नुनाय नङा एसे सिं सिंथिं एसे भितर भितरनो दलं खाथियाव बारा जाया आरो ना मानसिफोरा दलं खाथिफोराव बारा जाया ओइ गारिफोरा सिगां नुदोंना नै बेहाय माने मोनसे मोनल' गारदों आरो ना बाखिफोरथिं दोङो बिराद सिंथिं थाङो बिराद गोलाव आरो ना थाबायना थांबाथ' खमसे खम दालांखौ आधा घन्टाया नांखागोन आरो ना हराव आरो बिराद मोजां नुयो लाइटफोर नुदोंना लाइटफोरा बिराद बरिया जोङो नोंथांमोनथ' आं खेबसे खिन्थिखांदोंबो जानो हागौ आरो ना भिडिअ आवगोले खेबसे डिब्रुगड़आव फैनायाव दैज्लां समाव दैया माबोरै जायोमोन आरो ना बेफोराव सेस दैयानो जाजोबखायो आरो जिमान बाला नुदों गुफुर गुफुर ड्रन शट लाबाथाय हेभि नुगोन आरो ना मोजां नुगोन दा मानो होनबाथाय लेकफोरखौ नायना लानो हागोन बिथिं दै ए बाला गुफुर गुफुर बिथिं आगर दै बिराद बरिया जायो आरो ना जायगाफ्रा ओमफ्राय मानसिफोरा लाखिनानै बिदिनो गारिफोरखौ फट' साफायो दलंनि कालारा एसे माबाबाय नालाय पुना जाबाय नालाय रिपेन्ट खालामगासिनो गोदान कालार लागायगासिनो आरो नोगोद गोलाव खादै लोगोफोर नङा 5 पइन्ट बेसे मोनलै बावगारबाय आङो बेसे किल'मिटार मोनथाय जाय जाय जों बिथिं फैनो मोनफेराखै बबेन दालां फैफेराखै खेबसे फैनानै आरो खेबसे भिजिट खालामनानै बिराद हेभि पिकनिक सिकनिक जानोबो आरो ना टुरिस्ट प्लेस बायदिनो आरो ना बायदि ब्रह्मपुत्र दैमा नालाय मा होनो मिनिबाय थायो आरो ना एसे सानै ड्राइभार मिनिबाय थाखाय माने जों दै नाय लोगोफोर पिकनिक जानाय गारिफ्राय माबोरै लाइन मानसिफ्रा फट'खौ साफायनो फैयोब्रा रिजर्टआव हटेलाव हाउसाव गाखोयो बोसोरफोर बायदिसो नुरै नै 10 मिनिट लाखाबाय आरो ना लोगोफोर बारनो थाखाय बेखौ दालांखौ जेन'बा बारसिगोन फाइनेलि बारा गोजान गैला लास्ट ओरैनो सिंथिं ट्रेन खारनाया सिंथिं ट्रेन ओमफ्राय साथिं गारि लोगोफोर गारि गाखोनो बिराद बरिं मोनबाय आरो ना 2 घन्टासो ओमफ्राय जेन'बा सिसि खालामलानोसै हासु सासु लानोसै बिराद मेंबाय आरो ना 3 घन्टासो जाबाय गारि गाखोनो बिराद लासै लासै फैनो गोनां जायोना आरो लिफ्ट गारि ओमफ्राय नै दानाबा जोङो माखिना हासुनो थाखाय ओंखारदों होनबाथाय डिब्रुगड़नि टुल गेटआव आरो ना नै टुल गेट नायना लानांगोन नोंथांमोना नै डिब्रुगड़नि टुल गेटआ बेनो बिराद खर' साबा आरो बिराद मेंबायबो ओंखाम जायाखैना फुङाव ओंखाम जायालासे फैदो 7थायावनो फैनांगोन ओंखाम जायालासे दाथ' 10टायानो जाबाय 11ता जासिगोनानो नायनोसै माला मालाफोरखौ बोख्लायनानै ओंखाम सोखाम मोनजानाय जायो बाइपास लामाजों फैबा बाइपास लामाजों फैबा क'क्राझार जाबो बाइपास लामा ना नै लोगोफोर ने हनुमान मन्दिर नायना लानो हागोन र' खोन्थादों नोंथांमोन नै जगन्नाथ जगन्नाथ मन्दिर दिनैसो फार्स्ट टाइम नुफेरदों आरो ना आं मानो होनबा बिथिं फैफेराखै डिब्रुगड़ साइडथिं थांदोंमोन नै बेया गोदोर आरो ना बिराद मानसिफोर खुलुमफैयो नामा जगन्नाथ मन्दिर होननायखौ जगन्नाथ आं दिनै लाइभआव फार्स्ट टाइम नायदों दिनैसिम भिजिट खालामफेराखै आरो ना आं हाबफेराखै मालाबा फैबा हाबनोसै नायनोसै बिराद मानसि अयथासार मानसि हनुमान मन्दिर नालाय हनुमान मालाबा फैबाथाय हाबफैगोन आङो दिनै जोंहा बेलेग खामानियावसो फैदों नालाय मालाबा जुदि बेरायनो सेरायनो फैनाय जायो अब्ला हाबनोसै नोंथांमोननोबो मोजां बिदिनो भिडिअ खालामनानै दाबो मोनहैनाय जायाखै आरो ना ओंखामखौ बिराद उखैबाय जों बेसेबां ओंखारबोदोंमोन दै 7टायावनो ओंखारबोदोंमोन आरो ना आङो न'निफ्राय 7:45 ओंखारबोदोंमोन सापुरि 8टासोआव मोनफैदों आरो ना ओमफ्राय ओंखामखौ उखैबाय ओमफ्राय दा 11:41 जाबाय ना ओमफ्राय दा मोनहैनो आरो 15 किल'मिटारसो दंबावो बे 15 किल'मिटार लायनो 11 किल'मिटारसो दंबावो ओमफ्राय जा मोनहैगौ मानिथ' आरो बिराद उखैबावो नालाय लामाया बारा स्पिड सालायनो हाया गारिया ओमफ्राय दानाबा जों लामायावनो ओंखाम जानोसै नै बेहायनो ओंखाम जानोसै आरो ना जोङो उपाय गैया नै लामाखौ नाय लामायावनो ओंखाम जानो गोनां जादों नै मानसिफ्रा सानो आरो ना गारि ड्राइभारफोरनि लाइफआ बिराद आसानि जायो होननानै आं दिनै फैनानै मिथिबाय आरो ना इमान आसान जाया माने इमान सिम्पोल नङा माने ना जेराव मेराव ओंखाम लाखिना जानो गोनां जायो आरो ना आरामनो मोनजाया जिरायनानै सान्थिनो नै नाय हाफोरखौ नाय नै माबोरै आयौ आं गारि ड्राइभार जाबाथाय मा जागोनलै गारि ड्राइभार जाबा मा जागोन आङो नै लकेल दाउसो जाबावगोन आरो ना लामायाव जाबाबो लकेल दाउ एकदम टेस्टि बैथिं ना दङ मासे लकेल दाउ ओंखामफोरा नै टिभिआव सोदोंमोन नालाय गथा गथा बेयावनो जाबाय थानोसै ओइथिंबो मानसिफोरा नाहरगासिनो ओइनिफ्राय जोंनि ओंखाम जानायखौ दे जादोलै माल गारखांना फैना बेसेबा गोबावनि उनाव आक' दिनै फैफिनबाय आरो ना नङाबा गोबावथार जाबायमोन फैयैयानो नायनो हागोन नोंथांमोना नै
दा ये इभिनिं भिउ नै पुरा पिकनिक स्पट आरोना पुरा पिकनिक गारि गोबाव जाबायमोन आरोना बिराद गोबाव जाबायमोन आं फैया ओमफ्राय दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फैनानै बिराद कुल मोनदों आरोना बगेबिल दामाव फैनानै नायना लानांगोन दे नोंथांमोनाबो भिजिट खालामफै मालाबा बिराद गोलावखा आरोना बेसे किल'मिटार दं बावगारबाय आङो नै आसुरा जोंना ड्राइभारा ससमा गाननानै नै लोगोफोर नायनानै ला इभिनिं भिउ दा आरो जानुवारिनि सम ना लोगोफोर ओंखायनो बिराद मानसिफोरा पिकनिक जाफैयो आरोना जोंथिं बिराद नुदों नोंथांमोना इउटिउबबो नाहरनो हागोन र' लाबोनाय इउटिउब ओइ नै नायना ला लोगोफोर आं गारि सानिफ्रायनो खालामनांगोन दरसे नाय गारिफोरखौ नायै नै गारिफोरखौ नायना लायो नै एसे लाइन मानसियानो मानसि Wah, gelap naमा? गारि नुस्लाबा बेफोर नुस्लाबा आंना हिन्जावाव फैफेराखैना मालाबा सम मोजां मोनसे लानानै हिन्जावखौ आं बाइक लानानै फैगोन आरोना बाइक लानानै फैनानै आरामनो बेरायनो थागोन गारिफोरजों फैबाथाय बिन्दास बेरायनो मोना बाइक साइक लाना फैनांगौ आरोना ओमफ्राय गारिफोर थायोबा पार्सनेल कारफोर थाबाथाय मोजां जायो बेरायनो थाखाय बेफोरबायदि पिकनिक स्पटफोराव जुदि पिकनिक जाफैनो गोसोबा जोंना बगेबिल दालाङाव पार्सनेल कार लाना फैबाथाय मोजां आरो बाइकजों फैबा मोजां आरोना आरो भारा गारिफोरजों फैबा आरो रिजार्भफोरजों फैबाथाय माने गोसो बायदि बेरायनो मोना गोसो बायदि खालामनो मोना आरोना जायगा नायथिंनो मोना मालायफोरा फट' भिडिअ लासोदो कापल्सफोरा नै बा नखय आयै गारि लाखि फट' साफायगोन आरोना लोगोफोर नोंसोर मालाबा बेरायनो फैबाबो मान दलंनि जिं बेफोर साफ्राव गाखोलाबायना आरोना बेफोर सा नुनायफोराव गाखोलाबायनाङा मानो होनबा बिराद रिक्स आरो बिराद मानसि थैबाय बेनिफ्राय आरो एक्सिडेन्टबो जालाबायबाय थाखायो आरोना दलं सायावबो बेनिखायनो एसे केयारफुलि माने थाबानो जाबाय मानो होनबाथाय गथ' फिसाफोरखौ लाबबाबो बायसान्स गोलैलांबाथाय आरो मोनफिनखानाय नङा बेनिखायनो आं बुंखानो हाबाय फैबाबो सोरबा सोरबा लोंनाय जानाय खालामनानै फावलु खालामलाबायो आरोना फट' सट' भिडिअ सिडिअ खालामनो थाखायनो खिन्थु इमान जिंसिम थांनाङा बिराद रिक्स थायो आरो दै बिराद मानसि थैखांबाय सालाफोर पिकनिक जाना फैबा दासो ट्राफिक जाम नेनो गोनां जादों बिसोरो पिकनिक जाग्राफोर नेबाय था जोंहाथ' जों थांबाय थागोन मा थिक हासुनो गोसोबा दायो लाखिना दोननो हासुबाय थानो हायो आरो मानोबा उननिफ्राय नेबाय थानो गोनां जाखागोन नालाय गोदान मेगला गथ'फोरजों माने एदावगासिनो गथ'फोरखौ न' मोनफैबाय आरोना बारा हरनि समफोराव भिडिअ लानाय जादिया एखदम ट्राफिक जाम ना बेनि थाखाय बिराद डिस्टार्ब जादोंमोन आरोना भिडिअ सिडिअ बानायबाय थानो बेनिखायनो डाइरेक्ट दिनै फुङावसो डाइरेक्ट खालामनाय जाखाबाय आरो अमा आदार होनो फैनायाव हिन्जाव एसे सहाय खालामफैदों अमाखौ फुरगासिनो माने उनाव नुहरदों माने दुस्थ' अमाया आं मैया थांनायथिं सब अमाफोरा गुफुर गोजा मोनाखौ मासेबो गोसोम अमा नुवाखै आङो दाम होआ ना फानानै न'नि फेमिलि बायदिसो न'नि फेमिलि मेम्बार बायदिसो जाबाय आरो ना अमाया एकदमबारे खोथाफोरखौ बुजिजोबखायो माने अबावबा थांबाथाय थांफानोसो नागिरबावो माने दै मायाव दांबाय थादों नोंलाय अ उदैयाव सुरदों आं बेलेगाव सुरदो सानदोंमोन एम्फा बिराद दुस्थ' नायलाय आथिं थिखोना हालायो मानोना खुरजानो ओइ गुन्दा बस थाबायबा लिटार बायदिसो फैखायो आखौ इयो बे बिनानावफोरा फैयोना बेना बिब' फंबायफोरा बिथिं फैनायखौ नुबाय थायो माने इनिफ्राय माने आरो खेबसे जाबावबाय आरोना जानायनि सिगां आरो खेबसे जादोंमोन नामा लाबोनाया 6 माससो जाबाय 6 मास जाबायना जोनोमनिफ्रायसो 6 माससो जाबाय इयो 6 मास जोनोमनिफ्राय लाबोनाया जोंना 5 मास जाबाय आरो लानजायखौनो हमसो गारगोन आं होनबाला बिराद दुस्थ' खालामनाय दे बुस्थुआ जेब्ला जाजागोन अब्लासो गमोन र' देथारनानै नखाय मोख्राया जि जाथार खालामना होखायो माने दानबा मेन टपिकआव फैनोसै लोगोफोर नोंथांमोनाथ' थामनेलाव नुखाबाय जानो हागौ आं मानि सोमोन्दै रायज्लायनो नामा नोंथांमोना नैबे कमेन्टखौ नुबायना माबोरै कमेन्ट हरदो बे मानसिया मानोना जेबो मेलेमाव माने माबा गैला आरो नायना मेलेम होनायाथ' गैला गोबोरखि जुजाय ओमफ्राय बे मेलेम सिङाव
एम्फौ ग्ले ग्ले दैजुबना दं आरो ना बेफोरबायदि माने कमेन्ट हरदो आरो दै बेफोरबायदि मानसिखौ मोनबाथाय मा कसमसे सेल्ला सेल्ला बुनो हायाबा मानसियानो नङा इखो गावनिबो बिमा बिफानिफ्राय जानानै भिडिअ बानायाखै आरो ना गावनि मबाइलजों गावसो बानाय भिडिअ बानायदों नायनो गोसो गैयाबा आं सिगांनिफ्राय बुंबाय थाखायो कमेन्ट गाज्रि दा हर आरो कमेन्ट हरनो गोसोबाथाय दा फैखा माने रियेलाव जुदि मोनमारोना सयथि बुंदों आङो कसमसे बुंदो गारमारा खाथियाव फैनानै बुंफै बुंनो गोसोबा मा नाम पिलपिला ना मा पिला ला माजार साबधान था मोननांगौबा दांखागोन स' लोगोफोर आं बेफोरबायदिखौ इगनर खालामनो गोसो जायो आरोना आङो भिडिअखौ गोलाव खालामबाय थाथ'ला बेफोरबायदिखौ बुंनानै आं गावनि टाइमखौ लस खालामनो साना आरोना टाइम वेस्ट खालामनो साना बेनिखायनो भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै दाना बाय बाय लोगो मोनफिनगोन नेक्स्ट मोनसे भिडिअ बाय बाय सोरनि सोरनि गथ' बांबाय थायोब्रा आंलाय सोरानो जालायखैलाय ओइ एखेथार माथो बिब'दो सेहेराया गायदि नायगोन आं गायदि एखेथार